खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडिअ आं किंगन मुसाहारि मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों चिरांनिफ्राय चिरांनि रुनिखाथायाव दुंहाव थासारि बैसागोनि रंजानायनि गेजेरावनो रुनिखाथायाव दुंहाव थासारि सोमजिदों रुनिखाथा हाग्रा बिफाननि मावखुलियाव सान्थालि हारिसानि रायजोफ्रा गिख्रंथावै गाग्लोबदों नोंथांमोना आबुङै फोरमायगासिनो दं चिरांनि रुनिखाथायाव दुंहाव थासारि सोमजिदों बेबायदिनो चिरांनि रुनिखाथा हाग्रा मावखुलियाव गाग्लोबनायनि रादाब लाबोदों बैसागुनि रंजानायनि गेजेरावनो चिराङाव दुंहाव थासारि चिरांनि रुनिखाथा फरेस्ट रेन्जनि मावखुलियाव गाग्लोबदों गिख्रंथावै गाग्लोबदों सान्थालि रायजोफ्रा रुनिखाथा हाग्रा मावखुलियाव गिख्रंथावै गाग्लोबनायनि रादाब अन्थाइ लावथिजों गाग्लोबो सान्थालि हारिसानि सुबुंफोरा हाग्रा बिफाननि मावखुलिखौ बुफाय बुसि खालामनानै बेबायदिनो थोरला बोरला खालामदों बे समाव हाग्रा बिफाननि गारिखौ बुख्रुबनानै सिलिंखार खालामदों सान्थालि हारिसानि रायजोफ्रा आरो थासारि दबथायनो थाखाय लाथिगाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा गुलि गावनो गोनां जादोंमोन दुंहाव थासारि सोमजिदों रुनिखाथानि हाग्रा बिफाननि मावखुलियाव आरो हाग्रा संरैखाथिनि हाखौ दखल खालामनायनि अजद आरो बे अजदनि बिथायावनो खादोंमोन सान्थालि हारिसानि सुबुंफोरखौ हाग्रा मावथिया सान्थालि हारिसानि सुबुंफोरखौ बे समाव उदां खालामनांगौनि दाबि खालामनानै बेबायदिनो दुंहावै खुद्रिसारनाय फोरमायदोंमोन रंजालि बैसागुनि रंजानायनि गेजेरावनो बेबायदिनो गिख्रंथावै जाथाय जानानै थांदों रुनिखाथानि बे हाग्रा बिफाननि मावखुलियाव नोंथांमोननो एक्सक्लुसिभ भिजुएल दिन्थिगासिनो दं सान्थालि रायजोफोरा माबायदि रुनिखाथा हाग्रा मावखुलियाव गाग्लोबदों बेबायदिनो हौवा हिन्जाव फालो फालो ओंखारबोनानै लावथि बेबायदिनो जं लानानै गाग्लोबदों रुनिखाथा हाग्रा बिफाननि मावखुलियाव दुंहाव थासारि बे समाव दुंहाव थासारि सोमजिदों रुनिखाथायाव आबुङै फोरमायगासिनो नोंथांमोननो बेराजाब बैसागुनि रंजानायनि गेजेरावनो बेबायदिनो चिरांनि दुंहाव थासारि चिरांनि रुनिखाथा फरेस्ट रेन्ज मावखुलियाव बेबायदिनो गिख्रंथावै गाग्लोबनाय जाथाय सान्थालि रायजोफ्रा रुनिखाथा हाग्रा बिफाननि मावखुलियाव गाग्लोबदों आरो बिग ब्रेकिं निउज बेबायदिनो चिरांनि रुनिखाथानिफ्राय बे समाव मोनसे गेदेर आपडेट लानानै फैदों रुनिखाथा हाग्रा बिफाननि मावखुलियाव बेबायदिनो सान्थालि रायजोफ्रा खुद्रिसारनायजों लोगोसे बेबायदिनो गारि मथरखौ सावनानै होनाय बेबायदिनो गोख्रोङै खुद्रिसारदों नोंथांमोना नुगासिनो दं हाग्रा बिफाननि गारिखौ बेबायदिनो सावनानै सिलिंखार खालामदों दाउ दावै जोंगासिनो दं हाग्रा बिफाननि बेबायदिनो गारिया मावखुलियावबो अर लागायनायनि रादाब बे समाव सान्थालि रायजोफोरा बेबायदिनो गिख्रंथावै खुद्रिसारनानै बेरेखा खालामनानै बे समाव हाग्रा बिफाननि मावखुलियाव अर लागायदों दाउ दावै जोंदों बेबायदिनो ब्लाव ब्लावै जोंबाय हाग्रा बिफाननि मावखुलिया थासारिखौ दबथायनो थाखाय लाथिगाव गुलि गावनो गोनां जादोंमोन हाग्रा बिफाननि मावथिफ्रा आरो मख'जानांगौ बाथ्राया बिसोरदि हाग्रा बिफाननि मावथिफोरा हाग्रा संरैखाथि हा दखल खालामनायखौ लानानै बेबायदिनो अजदाव बेबायदिनो सान्थालि हारिसानि सुबुंफोरखौ खानानै हराव लाखिदोंमोन आरो हरावनो बेबायदिनो दुंहाव थासारि सोमजिदोंमोन आरो हराव दुंहाव थासारि सोमजिनायनि उनावबो दिनै फिन सानाव बेबायदिनो सान्थालि रायजोफ्रा हौवा हिन्जाव ओंखारबोनानै रुनिखाथा हाग्रा बिफाननि मावखुलियाव दुंहाव बेरेखा खुद्रिसारो आरो बांसिननिफ्राय बांसिनै दुंहावै खुद्रिसारनानै बेबायदि दुंहाव थासारिखौ बांसिनै खालामो सान्थालि रायजोफोरा हाग्रा बिफाननि मावखुलियाव बे समाव अर लागायो आरो हाग्रा बिफाननि गारि मथरखौबो सावनानै आबुङै सिलिंखार खालामदों बे समाव रुनिखाथा हाग्रा बिफाननि मावखुलियाव गोसोम उखुन्दैजों साग्लोबदों आरो बेबायदिनो हाग्रा बिफाननि गारिखौबो सावनानै सिलिंखार खालामदों ब्लाव ब्लावै जोंदों बेबायदिनो हाग्रा बिफाननि गारिया नोंथांमोना नुगासिनो दं बेबायदिनो हाग्रा बिफाननि मावखुलिखौ माबायदि सान्थालि रायजोफोरा बेबायदिनो गाग्लोबदों बैसागुनि रंजानायनि गेजेरावनो बेबायदिनो चिराङाव दुंहाव थासारि सोमजिदों चिरांनि रुनिखाथा फरेस्ट रेन्ज हाग्रा बिफाननि मावखुलियाव सान्थालि रायजोफोरा गिख्रंथावै गाग्लोबदों दिनै साननि समावनो बेबायदिनो थासारि चिरांनि रुनिखाथायाव सान्थालि रायजोफोरा रुनिखाथा हाग्रा बिफाननि मावखुलियाव गाग्लोबनानै बेबायदिनो आबुङै सिलिंखार खालामनायनि रादाब नोंथांमोना नुगासिनो दं एक्सक्लुसिभ भिजुएलनि दारै रुनिखाथा हाग्रा बिफाननि मावखुलिखौ सावनानै गोसोम उखुन्दैजों साग्लोबदों हाग्रा बिफाननि गारिखौबो सावनानै ब्लाव ब्लावै बेबायदिनो हांगारजों एबा हाथफ्लाजों साग्लोबदों रुनिखाथा हाग्रा बिफाननि मावखुलियाव हौवा हिन्जाव ओंखारबोनानै आखाइ आखाइ लावथि लानानै बेबायदिनो चिरांनि
रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावखुलियाव बेबायदिनो गाग्लोबदों रायजोआरि गाग्लोबदों फारसेथिं हाग्रा बिफाननि मावथिफोराबो थासारिखौ दबथायनो थाखाय लाठिख'आव गुलि गावनो गोनां जादों आरो बेबायदिनो बैसागुनि रंजानायनि गेजेरावनो चिराङाव दुंहाव थासारि सोमजिदों चिरांनि रुनिखाटा फरेस्ट रेन्जनि हाग्रा मावखुलियाव गाग्लोबनाय जाथाया दुंहाव थासारि खालामदों सान्थालि रायजोफ्रा रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावख'आव गाग्लोबदों अन्थाइ लावथिजों गाग्लोबो गिबियाव आरो बेनि उनाव हाग्रा बिफाननि मावखुलियाव बुफाय बुसि खालामो आरो बेनि उनावहाय हाग्रा बिफाननि मावखुलियाव अर लागायनानै होदों आरो बेनि उनावहाय हाग्रा बिफाननि मावथिफोरनि बेबायदिनो गारिखौबो अर लागायनानै आबुङै ब्लाव ब्लावै अर फोजोंनानै होदों आरो गोसोम उखुन्दैजों साग्लोबहोयो रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावखुलियाव नोंथांमोना नुगासिनो दं एक्सक्लुसिभ भिजुएल माबोरै सान्थालि हारिनि रायजोफ्रा बेबायदिनो रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावखुलियाव गाग्लोबदों नोंथांमोना नुगासिनो दं हादोरसायाव सोलिगासिनो दं रंजालि बैसागुनि रंजानाय बे समाव दिनै थामथि साननि रंजालि बैसागुनि रंजानायनि गेजेरावनो रुनिखाटायाव हाग्रा बिफाननि मावखुलियाव सान्थालि रायजोफ्रा माबोरै गाग्लोबदों नोंथांमोना नुगासिनो दं फारसेथिं लाठिखौ गुलि गावनो गोनां जादों हाग्रा बिफाननि मावथिया थासारिखौ दबथायनो थाखाय लाठिखौ गुलि गावनो गोनां जादों एक्सक्लुसिभ भिजुएल नोंथांमोना नुगासिनो दं आरो मख'जाथावनांगौ बाथ्राया बेसोदि चिरांनि भारत भुटान सिमानि ओनसोलाव हाग्रा संरैखाथि ओनसोलनि हाखौ दखल खालामनायनि अजदाव खादोंमोन सान्थालि हारिनि सुबुंफोरखौ हाग्रा बिफाननि मावथिया खादोंमोन आरो बेखौ लानानैनो उदां खालामनांगौ दाबियावनो हरावनो बेबायदिनो सान्थालि हारिनि रायजोफोरा रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावखुलियाव नुजाथिनानै दुंखाव बेरेखा सोमावसारदोंमोन आरो फिन दिनै साननि समाव रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावखुलियाव हौवा हिन्जाव फालो फालो ओंखारबोना बिदिनो आखाइ आखाइ लावथि लानानै रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावखुलियाव बेबायदिनो गिख्रंथावै गाग्लोबो नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुएलनि दारै नुगासिनो दं हाग्रा बिफाननि मावखुलियाव अर लागायबाय आरो हाग्रा बिफाननि गारियाव माबोरैहाय अर लागायनानै बेबायदिनो आबुङै सिलिंखार खालामदों गोसोम उखुन्दैजों साग्लोबदों रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावखुलियाव सान्थालि हारिसानि सुबुंफोरखौ खानानै लाखिनायखौ लानानै उदां खालामनांगौनि थाखाय दाबि खालामदोंमोन सान्थालि हारिनि रायजोफोरा उदां खालामनांगौनि दाबियाव बेबायदिनो गिख्रंथावै गाग्लोबो रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावखुलियाव हौवा हिन्जाव बेबायदिनो फालो फालो ओंखारबोनानै गाग्लोबदों नोंथांमोना नुगासिनो दं हाग्रा बिफाननि गारिखौबो सावनानै आबुङै सिलिंखार खालामदों रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावखुलियाव गाग्लोबनानै थोरला बोरला खालामदों गारि मटर सावदों रुनिखाटा हाग्रा बिफाननि मावखुलियाव अर लागायदों भारत भुटान सिमायाव बेबायदिनो आबुङै भारत भुटान सिमा थांनाय लामायाव जथेनानै आबुङै लामाखौ बन्द खालामनानै खुद्रिसारदों बेरेखा सोमावसारदों सान्थालि हारिसानि रायजोफोरा आरो बे समाव नोंथां मोनसेयाव बे जाथायखौ लानानै मा बिजाथाय फोरमायगोन सान्थालि हारिसानि रायजोफोरा बिजाथायखौ नोंथांमोना खोनासंनो लादों এটা আসলে যোৱাকালি ফৰেষ্টাৰে 25জন পুৰুষ মানুহক দেওচৰী এৰিয়াৰ পৰা উঠাই লৈ আনিছিলে গতিকে ইয়াৰ সংক্ৰান্তত তেওঁলোকৰ প্ৰতিনিধিবিলাকে জানিব বিচাৰিছিলে যে তেওঁলোকক কিয় অনা হ'ল সেইটো কথা কোৱাৰ কাৰণে ফৰেষ্টাৰে এই মহিলাকেইটাক খুব বেয়াকৈ মাৰিছে এই বেয়াকৈ মাৰাৰ কাৰণে মহিলাসকলৰ ওপৰত হাত দিয়াটো ফৰেষ্টাৰে ক'ত অধিকাৰ পালে সেইটোৰ ক্ষেত্ৰত মহিলা আমাৰ জনতাই অলপ তেওঁলোকৰ খবৰ বহি প্ৰকাশ হৈছে যাৰ ফলত ফৰেষ্ট অফিচ অলপ লণ্ডভণ্ড হৈছে কিন্তু আমি দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ আইন কোনে হাতত তুলি ল'ব নালাগে আৰু আমি বাধা দিছোঁ আমি পৰিস্থিতি নিয়ন্ত্ৰণলৈ আনিছোঁ প্ৰতিবাদ 2 ঘণ্টালৈকে আমি নিৰ্ধাৰণ কৰিছোঁ 2 ঘণ্টাৰ ভিতৰতে আমি ডিচি মহোদয়ক মেম'ৰেণ্ডাম দিম ইয়াৰ পিছতে যাতে আমাৰ সুৰক্ষা নিশ্চিত হয় তাৰ বাবে দাবী জনাইছোঁ অন্যথা অনাগত যে ভয়ংকৰ প্ৰতিবাদ হৈ থাকিব সেই কথা নিশ্চিত কাৰণ অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰ আৰু ব্ৰিটিছে প্ৰশাসনক সাঁওতাল আদিবাসী জনগোষ্ঠীক প্ৰতাৰণা কৰিছে প্ৰবঞ্চনা কৰিছে আৰু তেওঁলোকক বৈষম্যমূলক নীতিৰে চোৱা হৈছে সেই কথাটো আমি মানি ল'ব পৰা নাই গতিকে সকলোকে আমি অনুৰোধ জনাইছোঁ চৰকাৰ ইয়াৰ ব্যৰ্থ হৈছে বাৰে বাৰে ব্ৰিটিছ চৰকাৰক ব্ৰিটিছ
BPF অহাৰ লগে লগে এনেধৰণৰ ঘটনা কিয় সংঘটিত হ'বলৈ পালে আমি বুজি পোৱা নাই। BPF ক্ষমতাত অহাৰ কাৰণে এইটো হৈছে নে অন্য দলে ক্ষমতাত নথকাৰ কাৰণে এই পৰিৱেশ হৈছে। গতিকে সকলো সংযম হ'বলৈ আহ্বান জনাইছোঁ। আজিৰ পৰা যেতিয়া পৰিস্থিতি নিয়ন্ত্ৰণলৈ আহে তাৰ বাবে আমি ইউথবিলাকৰ বহুত চেণ্টিমেণ্ট বেছি হৈ আছে সেইকাৰণে আমি এইবিলাক আমি ধ্বংস কৰিব নকৰোঁ। আমি এইটো আমি জিমা দিম সিহঁতৰ হাতত, কিয়নো আমি ইউথবিলাকৰ ভৱিষ্যত এইটো টাচ কৰে আমাৰ ইউথবিলাকৰ বহুত বেয়া হ'ব। মানে ইউথবিলাকৰ বহুত চেণ্টিমেণ্ট বেছি হৈ আছে সেইকাৰণে আমি এইবিলাক আমি ধ্বংস কৰিব নকৰোঁ। আমি এইটো আমি জিমা দিম সিহঁতৰ হাতত, কিয়নো আমি ইউথবিলাকৰ ভৱিষ্যত এইটো টাচ কৰে আমাৰ ইউথবিলাকৰ বহুত বেয়া হ'ব। মানে এইটো আচলতে যোৱাকালি ফৰেষ্টাৰে 25জন পুৰুষ মানুহক দেওচৰী এৰিয়াৰ পৰা উঠাই লৈ আনিছিলে। গতিকে ইয়াৰ সংক্ৰান্তত তেওঁলোকৰ পত্নীবিলাকে জানিব বিচাৰিছিলে যে তেওঁলোকক কিয় অনা হ'ল, সেইটো কথা কোৱাৰ কাৰণে ফৰেষ্টাৰে সেই মহিলাকেইটাক খুব বেয়াকৈ মাৰিছে। এই বেয়াকৈ মাৰাৰ কাৰণে মহিলাসকলৰ ওপৰত হাত দিয়াটো ফৰেষ্টাৰে ক'ত অধিকাৰ পালে? সেইটোৰ ক্ষেত্ৰত মহিলা আমাৰ জনতাই অলপ তেওঁলোকৰ খবৰ বহি প্ৰকাশ হৈছে, যাৰ ফলত ফৰেষ্ট অফিচ অলপ লণ্ডভণ্ড হৈছে। কিন্তু আমি দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ, আইন কোনে হাতত তুলি ল'ব নালাগে আৰু আমি বাধা দিছোঁ, আমি পৰিস্থিতি নিয়ন্ত্ৰণলৈ আনিছোঁ। এই প্ৰতিবাদ 2 ঘণ্টালৈকে আমি নিৰ্ধাৰণ কৰিছোঁ। 2 ঘণ্টাৰ ভিতৰতে আমি DC মহোদয়ক মানুহৰ নাম দিম। ইয়াৰ পিছতে যাতে আমাৰ সুৰক্ষা নিশ্চিত হয়, তাৰ বাবে দাবী জনাইছোঁ। অন্যথা অনাগত যে ভয়ংকৰ প্ৰতিবাদ হৈ থাকিব সেই কথা নিশ্চিত। কাৰণ অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰ আৰু ব্ৰিটিছে প্ৰশাসনক সাঁওতাল আদিবাসী জনগোষ্ঠীক প্ৰতাৰণা কৰিছে, প্ৰবঞ্চনা কৰিছে আৰু তেওঁলোকৰ বৈষম্যমূলক নীতিৰে চোৱা হৈছে। সেই কথাটো আমি মানি ল'ব পৰা নাই। গতিকে সকলোকে আমি অনুৰোধ জনাইছোঁ, চৰকাৰ ইয়াৰ ব্যৰ্থ হৈছে। বাৰে বাৰে ব্ৰিটিছ চৰকাৰত BPF অহাৰ লগে লগে এনেধৰণৰ ঘটনা কিয় সংঘটিত হ'বলৈ পালে আমি বুজি পোৱা নাই। BPF ক্ষমতাত অহাৰ কাৰণে এইটো হৈছে নে অন্য দলে ক্ষমতাত নথকাৰ কাৰণে এই পৰিৱেশ হৈছে। গতিকে সকলো সংযম হ'বলৈ আহ্বান জনাইছোঁ। আজিৰ পৰা যেতিয়া পৰিস্থিতি নিয়ন্ত্ৰণলৈ আহে তাৰ বাবে আমি জিলা প্ৰশাসনক আহ্বান জনাইছোঁ। এইটো আচলতে যোৱাকালি ফৰেষ্টাৰে 25জন পুৰুষ মানুহক দেওচৰী এৰিয়াৰ পৰা উঠাই লৈ আনিছিলে।